गोजोनथाव खौरां अरुणाचल प्रदेश पापुमपारे जिल्लानि सिङाव थानाय सनाजुलिनि जंगल रिजर्टआव हलि फेस्टिवल खुंफुंनो थांगासिनो दं। फैगौ मार्च दाननि 14 अक्ट'आव अरुणाचल प्रदेश पापुमपारे जिल्लानि सिङाव थानाय सनाजुलिनि जंगल रिजर्टआव हलि फेस्टिवल खुंफुंनो आखायाव लादों। लोगोसे खुंफुंनो गोनां बे हाबाफारियाव बाहागो लागोन बलिउडनि देंखो रोजाबगिरि आनाया ब्रह्मजों लोगोसे ओनसोलनि मुंदांखा देंखो रोजाबगिरि बिबुं गयारी बिथांमोनहा। आरो नोंथांमोनहा 100 रांनि टिकेट लानानै जंगल रिजर्टआव खुंफुंनाय हलि फेस्टिवलाव हाबनानै रंजानो हागोन। लोगोसे 50% रेहाय लानानै रुमनि सुबिदाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो 100 रांनि टिकेटजोंनो बेवहाय गोबां रोखोमनि सुबिदाफोरखौ लानो हागोन, जेरै जानाय लोंनाय, थानाय, बेरायनाय, मोसानाय आरो बायदि बायदि। दानिया फैदो जंगल रिजर्टआव हलि फेस्टिवल खुंफुंगोनखौ लानानै जंगल रिजर्टनि सामलायगिरि क्रिस बसुमतारिया खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मोनथिना लानि। क्रिस बसुमतारि नोंथांमोनखौ दिनै जंगल रिजर्टनि जानानै जंगल रिजर्टआव बरायबाय आरो नोंथांमोन मिडिया चेनेल जायफोर फैदों नोंथांमोनखौ बहुत बहुत साबायखर बावबाय फैनायनि थाखाय। आरो दिनै बे जोङो फोसावनो लानाया कि जोङो 14 मार्चआव हलि फेस्टिवल जोङो हलि सेलिब्रेट खालामनो थाखाय जि आखायाव लादों बे प्रग्रामाव जिहेतु जोंनिया आनाया ब्रह्म बे फैगोन बिथां फैगोन आरो लोगोसे बिबुं गयारी आरो लोगोसे DJ प्रग्राम थागोन आरो नोंथांमोनखौ बेयाव फैनो थाखाय खावलायो। समायना प्रग्राम जागोन आरो जिहेतु जोंनि कालारनिनो फेस्टिवलखा नालाय बहुत कालारफुल जागोन आरो बेयाव जोंहा रेन डान्स DJ आरो माने मर्निं 11 निफ्रायनो स्टार्ट जागोन टिल नाइटसिम सोलिगोन प्रग्रामा। ओमफ्राय जायगाखौथ' नोंथांमोनहा मिथिखागौ निस्सय जंगल रिजर्टआवनो जागोन। ओमफ्राय बेवहाय टिकेटफोरनि हार खालामनाय जादों नामा? टिकेटआ जिहेतु जोङो माने DJ बा आर्टिस्ट आरो लाबोनाय जादों लोगोसे जोङो फ्रि हलिनिबो जि माने नेचारेल कालार जोङो बेयाव फ्रि प्रभाइड खालामगोन गासैबो बेयाव फैनाय आलासिफोरनो। बेयाव जोङो 100 खरै जेनेबा मिनिमामाव जायफोर फैनानै फैनो हानाय 100 खरै एन्ट्रि फि लाखिनाय जादों आरो। नोंथांमोननि जितु बे जंगल रिजर्ट बेवहाय मा फेसिलिटिफोर मोननाय जायो? बेयावथ' माखासे जों आगोलावबो भिडिअफोर माने प्रमसनावथ' हगारबायनो दंखायो। बेयाव जोंनिया बिखेखके जोङो 52 रुम दङ। नैबे बिल्डिंआव जोंहा 42 प्लास हर्नबिल कटेज होननाय दङ, बेजों लोगोसे हेलिपेडबो दङ। हर्नबिल कटेजआव जोंहा 6टा रुम दङ आरो लोगोसे एलिफेन्ट कटेज होननाय मोनसे दङ, बेयाव गंब्रै रुम दङ। टटेल 50+ रुम दङ जोंहा बेयाव आरो लोगोसे नैबेयाव रेस्टुरेन्ट, बार, स्पा आरो बेंकुवेट हल, कनफारेन्स हल आरो माखासे बिउटि पार्लार बेफोरबो थागोन आरो। दा माखासे कनस्ट्राक्सन सोलिबाय दं जिहेतु जोंनिया टप फ्ल'राव बेंकुवेट हल दङ। नोंथांमोना दिल्ली मुम्बाइनि बायदिनो बा बाहेरनि बायदि बेयाव बै फेसिलिटिफोरखौ मोनगोन जिहेतु स्टार केटेगरियावनो बे प्रपार्टिया। आरो नोंथांमोना जिखुनु रंजानाय माने अकेसनखौ बेयाव सेलिब्रेसन खालामफैनो हागोन आरो। नोंथांमोननि चेक इन आरो चेक आउटनि समफोरखौ एसे फोरमायगोन नामा बेयाव लाखांनायनि उनाव? जिहेतु हटेलखौथ' गासैबो मिथिखायो, हटेलनिया बेनोसै जेनेबा 12 to 12 माने 12टा माने चेक इन आरो चेक आउटआवबो 12टासिम लाखिनाय जादों। बेयाव गुबुन आलादा सिस्टेम नङा, एखेयानो। जानायनि फेसिलिटिफ्रा मा मोनजायो? जानायनियाथ' जोंनियाव दा इन्डियान, चाइनिस, कन्टिनेन्टेल बेफोरनोसै आरो लोगोसेयाव जेनेबा अरुणाचलनि स्पेसियेल जि थलुवा खाद्य रुनाय बा बिसोरनि जि अरुणाचलनि जि स्पेसियेल एथनिक फुडफोरखौ बेयाव मोनो आरो। जिहेतु बेयो इटानगर अरुणाचलावनो जानाय सोहोरनि बेसेसो गोजान जायो? दा बुंनो थाङोबा नैबे दा जि जायगायाव दङ बेखौ सनाजुलि जायगा होनो पापुमपारे डिस्ट्रिक्टनि गेजेराव। बेनिफ्राय दा जोङो बुंनो थाङोबा एयारपर्टआ 12 किल'मिटार जायो। ओमफ्राय इटानगरा बे एयारपर्टनिफ्राय प्लास खालामबानो जाबाय, बारा गोजान नङा। ओमफ्राय दा लखिमपुर बिथिंनिफ्राय माने कानेक्टिभिटिया मोजांखा, जेथिंनिफ्राय फैनो हायो। नोंथांमोना गहपुरनिफ्राय फैदोंबा धलपुर जानानै फैनो हागोन, हावाजों जाना फैनो हागोन, दा गेजेरजोंबो माखासे लामा दङ, हलंगिनिफ्रायबो डाइरेक्ट फैनो हायो। नोंथांमोना लखिमपुर धेमाजि साइडनिफ्राय फैदोंबा नोंथांमोना भुकपुर जानानै फैनो हागोन। रंजानो थाखाय माबाफोर सुबिदा मोननाय जायो नामा बेयाव इन्जय खालामनो थाखाय?
बेफोरबायदि माने एक्टिभिटिस दङ जोंहा दा माखासे दा सुइमिं पुल जाबाय दङ मस'बिलि बे फैगोन मासनि लास्टआव बा एप्रिलाव अपेनिं जाहैगोन आरो लोगोसे बेजों माखासे एक्टिभिटिसफोर दङ लाइक जिप लाइनिं जाबाय दङ एटिभि बाइक्स हर्स राइडिं एलिफेन्ट साफारि जिप साफारि बेफोरबो थागोन ओमफ्राय फेमिलि बेरायनो थाखाय रंजानो थाखाय माने जिखिनि एक्टिभिटिस गेम जनानो जा गथ'फोरनि थाखायबो स्पेशलि जोङो गेम जनबो मोनसे माबा क्रिएट खालामदों बेयावबो जेनेबा फैनानै जाहाथे गथ'फोराबो रंजानो हागोन ओमफ्राय फेमिलियाबो गावनि खामानिफोरखौ मावनो हागोन बेरायनो हागोन नायनो हागोन बेनोसै माबाफोर इयाव नोंथाङा दा गोदान हिसाबै नोंथाङा डिसकाउन्ट होदों होननानै बुंदों औ बेयाव जोङो दा स्पेशलि जिहेतु जों हलि सेलिब्रेट खालामबाय दङ जिहेतु खाथि खालानि मानसिफोरा निस्सयके दिनै थाफैयाखैबाबो थानो होनना सानदों खोमा आरो बेसेना ओरैनोथ' माबा हिसाबै माखासे स्टाफानो जा माखासे फेसिलिटिनि माबाखौ लानानै एसे बेसेनखौ लाखिनाय जादों ओमफ्राय दा स्पेशलि हलिनि थाखाय जोङो 50% रुम्स बुकिङाव माने अफ होदों आरो अफार होदों आरो बिदिनखालि जेनेबा हमना लादो जोंनि स्टार्टिं रुमा 5000नि 5000निखौ नोंथांमोना हलि बा बै खैदिनाव जुदि फैयोबा 2500आव नोंथांमोना बे रुमखौ मोननो हागोन थानो हागोन आरो इनक्लुडिं GST बेयावनो बेखौ हलिनि थाखाय बयबो फैनानै जाहाथे बेयाव रंजाफैनो हायो जायफोरा थानो गोसो बिसोर थानो हायो फेमिलिजों बेनि थाखाय जोङो बे अफारखौ लाखिनाय जादों आरो मा हलि जि फेस्टिभेल जोङो सानसेनि थाखाय लाखिनाय जादों बे 14 मार्च मर्निं शार्प 11 AM निफ्राय स्टार्ट जागोन टिल मोनाहालागै प्रग्राम थागोन जोंहा बेयाव आर्टिस्टआथ' अलरेडि बुंखाबाय बेयाव आनाया ब्रह्म जोंनिनो मुंदांखा सिंगार ओमफ्राय लोगोसे बिबुं सागवारि आरो लोगोसे DJ थागोन आरो माखासे एक्टिभिटि बेयाव थागोन आरो बेनिखालि नोंथांमोनखौ बयखौबो हांख्रायो कि फै फेमिलिखौ लानानै लोगोफोरखौ लानानै रंजाफै कालारनि फेस्टिभेल गासैबो कालारफुल जानांगौ आरो लाइफआवबो